गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ क'क्राझार जिल्लानि दतमा खोन्दो देहा फाहामसालियाव गं 20 बिसना गोनां वार्डखौ बेखेवबाय। दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि सावस्रिनि थाखाय गं 20 बिसना गोनां वार्डखौ बेखेवना होयो एमएलए लरेन्स इस्लारि बिथाङा। बेखेवना एमएलए बिथाङा मिजिंथिदोंदि उफ्रायै सरजाबदेरनो गोनां बे वार्डआ थोआ लोमा जाना थानाय बिसनानि जेंनाखौ बोस्रांनायजों लोगोसे दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ देहा सिबिथायनि फोथाराव मुलाम्फा खालामगोन होनना। फिफा वर्ल्ड काप काटार 2022 आव सासे बर' लाइमोना बर' हारिनि हारिमु आर'नाइजों दहा सिटी काटाराव जानाय फिफा वर्ल्ड काप 2022 जोलुर बादायलायनायाव गुबुन गुबुन हारिफोरखौ नुनो मोननाय बायदिनो जोंनि बर' हारिनि हारिमु आर'नाइखौबो लाफानानै नायनायखौ नुनो मोन्दों नब कुमार बसुमतारी बिथांखौ। बिटिआरखौ बिजेपि दोलोआ दखल खालामगोन। बिजेपि दोलोआ बिटिआरआव सरकार सालायगोन। बे बाथ्राखौ बुंदों आसाम प्रदेश बिजेपि दोलोनि आफादगिरि भबेश कलिताया। बिटिआरआव बिजेपि राजखान्थि दोलोआ फैबाय थानाय 2022 आव सरकार दागोन होनना आसाम प्रदेश बिजेपिनि आफादगिरि भबेश कलिताया खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुंदों। बिटिआरआव बर'नि मोननै राजखान्थि दोलो बिपिएफ इउपिपिएल जुजिलायबाय थादों। बिपिएफआ बुंदों 2022 आव जोंनो सरकार सालायफिनगोन। ओजों इउपिपिएलआ बुंदों 2022 आव जोंनि सरकारानो थाफिनगोन। मोन्नैबो दोलोआनो बिजेपिजों लोगो हानजा जानायनि मुखुब। गुबुन फारसे बिजेपिआ हारसिङैनो बिटिआरखौ दखल खालामनो दानिफ्रायनो साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। मेलेम गोनां फरायसुलि अजन्ता बर'नि जिउ गोमानायाव बर' हारिया गोथौ दुखु मोन्दों। एसएसएलसी एबा मेट्रिक आनजादखौ 2017 मायथाइयाव 93.67 जौखोन्दो नम्बर मोननानै कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थाखौ नैथि मासियाव होनो हानाय अजन्ता बर'आ गावनि न'आवनो जिउ फोजोबना लानायखौ दुलाराय बर' फरायसा आफादा गोथौयै दुखु मोननाय फोरमायदों। उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव दीन दयाल ग्रामीण कौशल योजना बेखेवदों। बे बिथांखिजों आइजो माहारिया गोख्रों जागोन आरो समाजा दावगागोन होनना एमपि दिलीप सुइकिया बिथाङा बुंदों। फैबाय थानाय समाव गुबुन गुबुन दोलोनि दैदेनगिरिफ्राबो बिजेपिआव हाबफैगोन बे बाथ्राखौ बुंदों एमपि सुइकिया बिथाङा। बेरगावनि खैराबारियाव थानाय एनआरडिएस डिडिइउ केवाइ ट्रेनिं सेन्टारखौ दिनै मंगलदै लकसभानि एमपि दिलीप सुइकिया बिथाङा बेखेवना होयो। एनआरडिएस डिडिइउ जिके सेन्टाराव दिनै गोदानै आइजोफोरनि थाखाय 3 दाननि काटिं आरो जि सुथारनाय फोरोंथाय हाबाफारिखौ बेखेवना होयो। मिथिनो मोनै अरनबारिनिफ्राय दैथायहरनाय केएलअनि भिडिअ। भारतनि गाहाय मन्थ्रिखौ गोख्रों रावजों सोंखारदों केएलअनि सोद्रोमाया। मोनसे हारिनि मोननो गोनां मोनफ्रोमबो मोनथायफोरखौ मोनफिननो सरकारनिसिम दाबि खालामदों। खमथाफोरा जोंनि हा आरो जोंनि मोनथाय बुंदों केएलअ आफादा। जोंनि हाया आसाम सोनाब बंग आरो बिहाराव बोखावजानानै दङ आरो जों बे हाखौ उदां खालामगोन होनना केएलअआ गोख्रों रावै बुंदों। रायजो राजाफोरनिसिम गोनांथार फोसावनाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिन मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। जोबोद गोजोनथाव खौरां। इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ आइ लिग सेकेन्ड डिभिजननि थाखाय क्वालिफाइ जाबाय। इउनाइटेड चिरां दुवार एफसि चिराङा आइ लिग सेकेन्ड डिभिजन फुटबल गेलेनायनि थाखाय क्वालिफाइ जाबाय। आइ लिग सेकेन्ड डिभिजन क्वालिफाइनि मेचखौ दिनै बङाइगावनि बलसंगाव थानाय सिलाराय स्टेडियामाव गेलेनाय जादों। बे क्वालिफायार मेच गेलेनायाव इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ बङाइगावनि 11 स्टार हानजाखौ 1-0 गलनि फारागथियाव फेजेनदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। दिनै अल बर' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि सेथि बोसोरारि जथुम्माखौ तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय बिष्णु राभा भवन गरेस्वराव मेहेरगोनाङै खुंफुंनो लाहार फाहार खालामबाय। बे हाबाफारियाव गासै बर'नि खौरांगिरिफोरखौ बाहागो लानो अल बर' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना खावलायहरदों।